चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 32थि बोसोरारि जथुम्माया गाजा गोमजायै खुंफुंजाबाय। बाथौ धोरोमा बर'फोरनि गुदि धोरोम। बाथौ धोरोमा बर'फोरनि माहारियारि धोरोम। बाथौ धोरोमा बर' हारिनि आयना। बाथौ धोरोमा बर' हारिनि सिनायथि। 18 आरो 19 जानुवारि 2025 इं अक्ट' खालारखालि चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 32थि बोसोरारि जथुम्माजों लोब्बा लाफानानै चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गेवलां मेल जानानै थाङो। बे गेवलां मेलखौ बेखेवनानै होफैयो 31 सिडली एसटी बियाबनि एमएलए मानगोनां मुस्रि निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा। बराय बिबुंथि लाखियो खुंफुं आफादनि मासिगिरि मानगोनां मुस्रि बिरदाव मुसाहारि बिथाङा। गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि मानगोनां मुस्रि गणेश दैमारि बिथाङा। जर'खा आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफाद आसामनि गाहाय नेहाथारि मानगोनां मुस्रि थानेश्वर ब्रह्म दैमारि बिथाङा। बे हाबाफारियावनो मिरु गौथुम, जिल्ला गौथुम, बियाब गौथुम, प्राइमारि गौथुम, पानजाय आफाद आरो बाथौआरि रायजो राजाफ्रा मैखोमै बाहागो लाफैदोंमोन। चिरां जिल्ला बाथौ गौथुमनि 32थि बोसोरसालिया जथुम्मायाव नुजाफैदों आरो बेनिनो बे गेवलां मेल मेलखौ बेखेवनो बिबान होदों। बे बिबान होनायखौ आं दिनै दान्दिसेयावबो आंनाव सुनानै होबाय आरो बेयाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। गोबां दाब दाब जायगानिफ्राय बाथौ गौथुमनि जिनिखि सिबियारि भक्त बिथांमोना दिनैनि बे 32थि बोसोरसालिया जथुम्मा चिरां जिल्ला बाथौ गौथुमनि बोसोरसालिया जथुम्मायाव गाजा गोमजा बाहागो लाफैदों आरो गोबां रंगिना जिनिखि हाबाफारि बे हाबाफारियाव भक्त बिथांमोना बाहागो लागासिनो दङ आरो बेबायदि बाथौ गौथुमनि जिनिखि हाबाफारि बे हाबाफारिया जुदि मोजाङै मोजां गाजा गोमजायै जुदि लांबाय थायोब्ला बे जिनिखि गुदि बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमा गुवारनिफ्राय गुवार जालांबाय थागोन, देरनायनिफ्राय देरलांबाय थागोन। बेखौ दिनैनि जिनिखि अडियेन्सफोरनि बा जिनिखि पार्टिसिपेन्टफोरनि नुजाथिनाय बेखौ नायनानै बुंनो हायो आरो आंनि साननाया बेखिनियानो। खुलुमनाय जासिबाय। जोंनि खुंगा 32थि बोसोरारि जथुम्मा चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जे जथुम्मा बे जथुम्माया जोंनि खुंगायै बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय दलपानि प्राइमारि बाथौ थानसालिनि गेवलां फोथाराव जे 18 आरो 19 जानुवारि 2025 इं अक्ट'खालि बियो मोजाङैनो मोजां जोङो खुंफुंनो हाबाय। आं बिनि थाखाय दिनैहाय दिनै 19 जानुवारि 2025 इं अक्ट'खालि फुंबिलिनि जे हाबाफारि बायदियै जोंहा फिरफिला उराय होनाय, फाथैसि बावनाय आरो जोंहा फैयै फैयै गेवलां मेल। बे गेवलां मेलाव नुजानो हानाय जोंनि गाहाय आलासि दुलाराय बाथौ गौथुमनि जोंहा गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथांनो आङो साबायखर जासिदों। लोगोसे जोंहा जर'खा आलासि महरै बाहागो लाफैनाय जे दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि गाहाय नेहाथारि थानेश्वर ब्रह्म दैमारि बिथांनोबो आं साबायखर जासिदों। मेल बेखेवगिरि आलासि महरै नुजाफैनो हानाय जोंनि 31 नं सिडली बियाबनि जोंहा मानाव गिदिर एमएलए मुस्रि निर्मल कुमार ब्रह्म बिथांनोबो आं साबायखर जासिदों आरो जोंहा गोबां जोंनि गेदेमा आलासि बेहाय बाहागो लाफैदों आरो गोबां जोंनि बाथौआरि रायजो राजाफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। बेनि थाखाय जोङो गाजा गोमजायै जोङो बेखौ खुंफुंनानै हरनायनि थाखाय आङो बानजाय आफादनिफ्राय गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि आं साबायखर जासिदों। आङो गोथौ फोथायनाय आं लाखिदों जे बाथौ धोरोमा बर'फोरनि गुबै धोरोम। बाथौ धोरोमा बर'फोरनि आंगो सिनायथि। बाथौ धोरोमा जोंनि सा सानजा भारत आरो भारतनि माहारियारि धोरोम आरो बाथौ धोरोमा जोंनि हारिनि आयना होननानै जों बुंनो हायो आरो बाथौ धोरोमखौ बुहुमाव गेरेमसा खालामनांगौनि थाखाय दिनै दुलाराय बाथौ गौथुमा दिनै अहरह खामानि मावगासिनो दङ आरो फैगौ समावबो दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेरजों बेबादि जथुम्मा सावरायमा बेबादि बेंखन सावरायमा आरो गेवलां मेल आरो बेबादिनो गोबां फोसावदिंनायनि गेजेरजों दिनै बाथौ धोरोमखौ निस्सय जोङो गोजौ लेभेलाव
जोङो लांनो हागोन आरो जोङो दिनैहाय बाथौ धोरोमनि गेजेराव गोबां गावस्रालायनाय दङब्लाबो कर्डिनेशन कमिटिनि गेजेरजों जोङो ज' खालामनानै फैबाय थानाय समाव बाथौ धोरोमखौ मोनसे महराव होनो थाखाय जों नाजाबाय थानो जोङो सिगांदों आरो बाथौ धोरोमखौ जोङो फैबाय थानाय समाव जोंनि जेनेरेल सेन्सासाव जोंनि बाथौ धोरोमखौ बाथौजों लिरनो हानायनि जे बेबस्था बे बेबस्थाखौ निसय जोंनि आफादा मावगासिनो दङ आरो बेखौ फैबाय थानाय समाव जोङो मोगथां महर मोननो हागोन आं बेखौ मिजिं खालामो गोजोन्थों। चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 32थि बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्मायाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनाय नोंथाङा मा बुङो? गिबि गिबियावनो बर'नि निउस पर्टेल नायगिरि बयनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोदों। दिनै चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 32थि बोसोरसालिया जथुम्मा बेवहाय गाहाय आलासि महरै हांख्रायनाय लेखा बाहागो लाफैदों आरो गोजोननाय मोन्दों। दिनै सेलेखागुरि बे बाथौ थानसालियाव बे साननैनि हाबाफारिजों धोरोमारि सावरायमेल लानायजों लोगोसे दिनै ओनसोलखौ लानानै आरो बे ओनसोलनि जिखिनि बाथौ सिबियारि बर' समाजनि आसार खान्थि दिनै बेखौ लानानै गोबां गोथौ सावरायनाय जादों आरो बे जायगायाव आं गिबि खेबनि थाखाय बाहागो लाफैनो मोननानै गोजोननाय मोन्दों। मानो होनबा बेवहाय हारिमु जौगानाय, धोरोम जौगानाय, गामि समाज फोसाबनाय बे गासै बिथिङाव चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै बे ओनसोलावबो जे फैनानै खामानि मावफैदों आरो बेखौ गमामायैनो दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि महरै बाहागो लानानै गोजोननाय मोन्दों। उननि समफोराव बेफोरबायदि जायगायाव आरो फिन खेबसेबाव फैनानै जोङो बै गामिनि थानसालि आरो बे ओनसोलनि सोलोंथाइ सायाव जौगानायनि थाखाय नायबिजिरनो थाखाय आं फिन खेबसेबाव बे जायगायाव बाहागो लाफैगोन आरो बे जोंनि बर' समाजनि थाखाय गुदि बाथौ धोरोमखौ फोसावनायाव चिरां जिल्ला हिसाबै बिथांमोनाबो बिबानगिरि महरै खामानि मावनाया गमामायैनो दिनै बर' समाजनि थाखाय जोङो साबायखर बावथावना दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बे सेलेखागुरि बे साननैनि हाबाफारिखौ खुंफुंना हरनो हानायनि थाखाय रायदाव आफाद आरो ओनसोलनि सानसुमै बिथांमोनखौबो साबायखर बावहरनाय जाबाय। गोजोन्थों। दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जे नोंथाङा जे बर'फोरनि गेजेराव बाथौजिम लिरनो थाखाय जे नोंथाङा नाजाबाय थादों बेसेबां रोखोम दावगानो हादों नोंथाङा सानो? दा जोङो बाथौजिम लिरनाया जोङो भारत गभर्नमेन्टजों जों गोबांबार सावरायबाय, नाथाय जोङो डिजिटेल पर्टेल कलमाव जोङो सोसननो हायाखै, नाथाय बे आदार्सआव दङ आरो बेखौ जोङो गासै जिल्ला आफादनि गेजेरजों जों मोनसे सेन्सासनि हाबाफारि बिथोनलाइ महरै हरदों आरो बियो सोलिगासिनो दङ। नाथाय बियो दिनै जोंनि गेजेरावसो बाथ्रा बाथौजिम लिरनाया जों बेसेबां बाहायनो हादों आरो बेखौ जोङो दिनै बुजि मोनहोनाय मानसिखौ जोङो समाजनि गेजेराव जों एवारनेस लानानै जों फोरमायनो हानांगोन बाथौजिमा बोरै जागोन, बोरै मोनगोन, जों माबोरैहाय मोनगोन। दा बेखौ जोंनि बर' समाजनि गेजेराव बाथौ धोरोमारि गेजेराव जोङो बेनि गेजेराव जोङो सावरायथायखौ लाबोनो हायोब्ला निस्सय जोङो साननाय बायदि बर' समाजा साननाय बायदि धोरोमारि आफादा साननाय बायदि गमामायैनो बियो थाबैनो आबुं महर मोनगोन आरो बिनि हाबाफारि लानानै बाथौजिम लिरनांगौनि हाबाफारि लानानै दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै जों खामानि मावगासिनो दङ आरो क'र्डिनेशन आफाद हिसाबैबो बिनि सायाव गोख्रोङै जोङो सावरायनाय जागासिनो दङ आरो बेखौ थाबैनो जों आरो भारत गभर्नमेन्टजों सावरायनायनि खाबुखौ लागोन, बेखौ रायजो राजा बिथांमोननिसिम फोरमायहरनाय जाबाय। बाथौआरिफोरनि गेजेराव गोबां गावस्रानाय बा बाहागो राननाय बाहागो दं होननानै जों मिथिगौ, बिनि सायाव नोंथाङा माबादि बिथांखि लागासिनो दङ? बेयो गमामायैनो नंमारगौमोन। गोबां आसामाव थानाय बाथौ धोरोमारि होननानै बुङोब्ला नाथाय धोरोमाथ' बाथौ धोरोमानो दङ, नाथाय दिनै गौथुम हिसाबै गोबां बिथिङाव बिबानगिरिफोरखौ लानानै गावस्रानानै खामानि मावदों, नाथाय बिबो बाथौ धोरोम हिसाबैनो खामानि मावदों। नाथाय दिनै क'र्डिनेशन टीमनि गेजेरजों गासै बाथौ गौथुमफोरखौ लानानै मोनसे क'र्डिनेशन टीम जादों। बिनि जों गुबै मोन्थोरखौ लादों गोरोबैनि गेजेरावबो खौसेथिजों जों आगान सुरलांनो थाखाय बाथौ धोरोमखौ जोङो मुलुगनां खालामनो थाखाय बाथौजिम जोङो गभर्नमेन्टनिफ्राय मोननांगौनि थाखाय खामानि मावनो थाखाय जोङो गासै बाथौआरि जेनेबा जोंनि आसामाव थानाय आरो आसामनि बायजोआवबो थानाय बाथौफोरखौ लानानै खौसे खामानि मावनो थाखाय क'र्डिनेशन कमिटि दाफुंनाय जादों आरो बिनिनो गाहाय लिंथुमगिरि महरैबो आं